हंकंआव गंसे बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथाय। हंकंनि बिरखं जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। लैथोआव गोग्लैनानै गंसे बिरखंआ गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैदों। नंगौ, हंकंनि इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव गंसे कार्गो बिरखंआ गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैदों, जेराव सानै सुबुंनि जिउ खहा जादों होनना सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दुबाइनिफ्राय फैनाय गंसे कार्गो बिरखंआ हंकंनि इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव लेन्ड खालामनाय समाव लैथोआव गोग्लैनानै गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैदों। बे जाब्रबथाय जानाय बिरखंआ फुंबिलिनि 3:50 समाव दुबाइनिफ्राय हंकंसिम फैगासिनो दंमोन आरो फैबाय थानाय समावनो हंकंनि इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव जाब्रबथायाव गोग्लैदों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला जाब्रबथायाव गोग्लैनाय बिरखंआ रानवेनि साखाथियाव सालायबाय थानाय पेट्रलिं काराव सौग्रावदों, जेराव सानै ग्राउन्ड स्टाफनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोन्दों आरो दासिमाव दावबायारिफोरनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जायाखै आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे जाब्रबथाया हंकंआव नैथि खेब गिख्रंथाव जाथाय जानाय। मोनसे फोसावथाय। बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटि भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो, थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटि भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो, होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।